दिनै सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिपा नाहरबारि नीरु नाहरबारि गामि दरब्रै दरबानि रायजो राजाफोरखौ लानानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बे माबाखौ हाबाफारिखौ लोब्बा लानानै दिनै गामियारि सांग्रांथि मेल लादों। दा बेवहाय दिनै बाहागो लाफैनानै आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय माने रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै गासैबो बाहागो लाफैदों आरो जोबजासिम बिथांमोनहा एसेबो दोरोदाजासिनो माने जोंनि माखासे बिबुंथिफोरखौ खोनासंबाय थादों। दा बेवहाय बेखौनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै आं बेखौनो खावलायदों, जिहेतु जोंनि ओनसोलफ्राव नुबोबाय थानाय नैबेयाव जोंनाव बे ओनसोलाव दखरा आफादा फोरमायनाय बायदिब्ला माने जोंनि फरायसालिफोराव ड्रप आउट जानाय स्टुडेन्ट एबा फरायसाफोरा बारानिफ्राय बारा जादों। दा बेनिखायनो बिथांमोना नैबेयाव बे सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। दा बे समाव आं बेखौनो गार्जेनफोरखौ नोजोर बोनानै माखासे खोथाखौ बुंनाय जाहैदों, जिहेतु जों नैबे ड्रप आउट जानाय फरायसाफोरखौ एसे खमायनांगौ जायोब्ला माने हमथानांगौब्ला जोङो बिमा बिफाया एसे नोजोर होनांगोन। जोंनि खायसे गथ' गथायफोरा माने नैबे स्कुलनि जे फिस होनो हानाय होनो हायै माबा मोनसे बुस्थु लुबैनाय बेफोरखौ जुदि मोनैनि बोराबनानै गेजेर ससेयाव नागारनाय आरो खायसे खायसे निसा जानानै माने गाज्रि लोगो मोननानै फरायसालियाव थाङालासिनो थानाय, गुबुन दाबसे जायगायाव थांनाय, बेफोरबायदि बायदि जाथाय जानानै दिनै फरायसालिखौ गेजेर ससेयाव नागारनाय जादों। दा बेनिखायनो बे समाव जोङो फरायसा आफाद हिसाबै बिमा बिफा, गार्जेन आरो गामि दैदेनगिरि गासै समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों नैबे मेलनि गेजेरजों खावलायदों, जाहाथे गामि ओनसोलाव मोनसे गोख्रों मोनसे नियम निथि खानानै लानांगौ आरो नियम निथि खानायनि गेजेरजों फरायनायनि मोनसे आबहावा सोरजिना होनांगौ आरो लोगोसे नैबे निसा जानाय आरो ड्रप आउट जानाय फरायसाफोरखौ बोरै हमथानांगौ बेनि मोनसे बेब'स्थाखौ लानांगौ। जों बेखौ सावरायनाय जादों आरो गुबै मोनसे खोथाखौ माने आङो गार्जेनफोरखौ थांखिनानै बुंनाय जादों, जिहेतु जोङो ड्रप आउट जानाया बांसिना जों एसेबाबो खमायनो हागोन। मानो होनबा खमायनो हायो गार्जेना जुदि जोङो बिमा बिफा हिसाबै जोंनि गथ' गथाय एबा फिसा फिसौफोरखौ जुदि बुजायनानै लाखिनो हायोब्ला, मोजां बुजाया जाय जुदि फरायसालिफ्राव थिनहरफिननो हायोब्ला, अब्ला जोङो लासैनो नैबे ड्रप आउट जानाय बे खमायलांनो हागोन होननानै जों फोथायनो हायो। नै आरो बे मेलनि गेजेरजों बेखौनो सावरायनाया जाबाय, जोङो नैबे अरुणाचल बर्डार खाथियाव थानाय हिसाबै जोंना निसा जुक्त जानाय बे लाइमोनफ्रा जोंना बारा जाबाय। जिहेथु लोब लोब सेंग्रा सिख्लाफ्रा माने बेयाव बिलाइ गोरान बिरफालांनाय बायदि माने निसा जानायाव माबा रोंगो मोनसे जाखांनाय बायदि जानाय बे लाइमोनफ्रा जोंना बारा जाबाय। जिहेथु लोब लोब सेंग्रा सिख्लाफ्रा माने बेयाव बिलाइ गोरान बिरफालांनाय बायदि माने निसा जानायाव माबा रोंगो मोनसे जाखांनाय बायदि लोब लोब बाहागो लाहैनायखौसो जों निउस ससियेल मिडिया पर्टेलफ्राव नुनो मोनबाय थादों आरो गोबां गाज्रि गाज्रि जाथाय जानाय जोङो मिडियाफ्राव मोननाय जाहैदों। दा बेनिखायनो बैफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों लाइमोनफोरखौ खावलायदों आरो जोंनि बिमा बिफाफोरखौबो जों बेनि सायाव सांग्रांथि जानांगौनि थाखाय आपिल खालामदों, खावलायदों, जाहाथे जोंनि गथ' गथायफ्रा मोजां मोजां लाइमोनफ्रा जाहाथे गुबुन गुबुन गाज्रि जाथायफ्राव माने गोसारनानै गावनि जिउखौ नस्थ' खालामनो हाया। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनाय जायो। दिनैहाय सिलापथार आन्सलिक बर' फरायसा आफाद बिनि बानजायनायाव 2 नं नाहरबारि बे गामिनि ब्रह्मज्योति मन्दिराव खुंनाय मोनसे सांग्रांथि मेल समाजारि। दा बेवहाय आन्सलिकआ लिंहरनाय मथे आं नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेवहाय जिबायदि रायजोफोरा ज' फैनानै आरो उन्दै उन्दै गथ'फोरा फैनानै जे बाहागो लाफैबाय, बे मोनसे मोजां मोनसे एवारनेस प्रग्राम जादों। आसा फारिदों दा बेनि गेजेरजों समाजनि मोनसे मोजां जौगाथाय हाबाफारिया जागोन आरो उन्दै उन्दै गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ लानाय, गुन गोनां सोलोंथाइ लानायाव हेफाजाब होगोन। आसा फारिदों जुदि बिदिनो गामि द' हाबनानै बे एवारनेस प्रग्रामखौ बानायोबा जथेस्थ' डेभेलप जागोन आरो मोजां मोनसे आबहावा जांख्रायाव जों गाखोनो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो। दिनै गार्जेनफ्रा नैबे समाज सांग्रांथि सांग्रांथि बेयाव माबायदि जानांगौ होनना सानो? जोंनि समाजा माबायदि जानांगौ होनना बुङोब्ला मोनसे गिदिर मोनसे माबा बियो सोंनाय, जिहेतुके नैबे बुब्लिसिम जोंनि बर'फोरनि जा मोनसे गेरेमसा बुहुमाव मोनसे माहारि दानायनि जे बर'फोरजों मोनसे सिमां, बे सिमाङा जाफुंसारनो गोनांबा प्रत्येक समाजनि अकल गोरों गोराल' नङा, समाजनि जेसेबांखि
सुबुंफोर दङ बे सुबुंफोरा समानैनो बाहागो लानांगोन आरो ग्रासरुट लेभेलनिफ्राय जुदि बेयो मोजां जायोबा बे हाबाफारिया जाफुंसार बेखौ मिथिसिनो हायो। Thank you. Asyik mani nang dari ni we Naharwari binang Naharwari gamin jatuh Brahmajuti Mandirau jatuh गार्जेन आरो फरायसा लोगोसे जोंनि माखासे मा होनो बर' फरायसा आफादजों लोगोसे आलासिफोर लेंहरनानै जेरैबायदि सांग्रांथि मेल लादों बे जोबोद मोजां जादों खारन दा जोंनियाव गथ'फोर माखासे जेरैबायदि फरायनायफ्राव एसे आल्थु फाल्थु जादों नङा होमबा बेफोरनिफ्राय जाहाथे जोङो बोरैबाबा मोजां खालामनो हागोन आरो गामिखौ बोरै जौगानो हागोन बेबायदि सांग्रां सम लायोब्ला जोंहा बदखै गामिनि न'खरनि बिमा बिफाफ्रा लोगोसे गथ' गथायफ्रा निसय गोसो होगोन बायदि आं सानो बेखायनो जोंनि नाहारबारि जाहाथे बे सांग्रां मेल लानायाव जों बयबो रायजो राजाफ्रा बयबो हेफाजाब मददबो होफादों जोबोद मोजांबो जादों आं बेखिनिखौनो बुंनाय दोनथ'